तो हे गाइस वेलकम बैक टू माय न्यू ब्लॉग ससमा गाननानै होनसै दिनै र' माने दिनै जोङो मार्केटिं खालामनो थांनो नागिरदों बाजारावहा मैगं गैया एसे मार्केटिं खालामनोसै जोंनि न' खाथियाव माने खाथि माने बांद्राय खाथिद्रायबो नङा बिनिफ्राय 3 किल'मिटार जागोन आरो तो नोंथांमोना नायलांबाय थादो जोंनि मार्केटिं भिडिअखौ जों दिन थांसिगोन जोङो सानैबो बोराय बुरै थांसै फार्स्टआवहा जोङो थाव सोहैग्रोगोन ना आंनि बाइकआव एकदम थावानो गैथारला मा नों सालायगोन नामा तो गाइस ने माबा मानानै बुङो पार्सेल सफैदों मा बिहरोब्रा नोंलाय नांगौब्रा नांगौ तो गाइस फ्लिपकार्टनिफ्राय माबा सफैदों नै जोंना पार्सेल सफैदों एथल' माने बिसिं थाव सोनो थांबाय थानायावनो लामा ससेयावनो लोगो मोनबाय ओमफ्राय लाखिबाय तो गाइस नायलांबाय थादो नमस्कार नमस्कार শুটিং আজি ইয়াতে হৈ আছে অলপ বজাৰ যাওঁ মানে बाजारखौथ' मोनफैबाय मोननायालाय नै थांनोसै बाइकआव थाथोंसै खोमा ना थ'दो बाइकआव थायो थाथोंसै तो बाजारखौ खालामग्रोनोसै हाल आलुआ मानि थाखाय एफा दाम बारदों गैला जे माल साप्लाय गैयिनि थाखाय ना तो माने गाइस आलुआ ओरैबायदि दाम माने 25 टाका आरो ना सेरसेयावहा आसरित एकदम बारिगासिनो ना आरो दा बिस्थिबारे बा 30 थांसिगोन तो गाइस आलुआ 30 टाका थांसिगोननो दा 30 ना पुरा आसरित जानो हाला माथो बिदिबा आयौ जाबायबो सेरसे ना ओके दे तो बिदिब्ला लानोसै आलुखौबो दामबाबो जानांसिगोन उपाय गैया नङा होमबा बाजारखौथ' जाबाय जानायालाय एसे साहा लोंनोसै साहा लोंगोन दा मा बानाय थ' एसे लोंबावनोसै आं दावदै जानोसै आङो दावदै लोङानो आं दावदै जाबाय नोंबो दावदै जादों होमबा हा अ दावदै जाबाय बे दिनाव बावगारदोंसो आं मालपवा होफैदो ओमफ्राय साहा होफैदो आं साहा लोङा आं दावदै जानोसै ओमफ्राय नों मा जागोन मालपवा आंनो मोनसे मालपवा बावदो गुसुना बांद्राय गुदुंखौ जानो हायालाय आं दावदै जानानै माबा थाबथाना सोमबाय थाबायलाय आं दै लाबोदो गिलाससे itu ada gizi apa namanya Juksun? Botol lagi mana? Bacana? Ini pada itu poisa ada dia. Malam bedor. Bedor bang bedang bedor. Ma bedor. Ma bedor. Sik jaga nama ayu. बाजार खालामना दा थांगासिनो जों न'आव माने माबा मानानै बुङो मम' जायो नामा नोङो अके 10 थाखानि जागोन मिथिबाय हा ओंखार तो बिदिब्ला जों थांबाय हानसै मम' जाहैनो सेन्टारावहा मम' जाहोलांसै तो गाइस नायलांबाय थाबानो जाबाय गाइस नुयो तो गाइस फाइनाली नै मम' दखान मोनबाय मम'बो मोनबाय नै वाव हा ए बांद्राय दाहोलै जाबाय पापा बे बुस्थुखौ होनानै आङो लेट्रिनाव थाब थांनो सानाखै आं वाव दे जादो दे
तो गाइस जोङो मम' जाग्रोनि मम' जाग्रोनि बिनि उनावहा न'आव थांसै दे जायखिजाया हरबावदो बारा नङा ল'ব লাগে এই নহয় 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 আৰু যিমান কম খাই ইমানে ভাল হয় নেকি হয় হয় অলপ মানে বেছি খালে বুলি ভাল লাগিছিল নাই নাই বেছিকে নাখায় দে ঠিক আছে মিডিয়াম খাব লাগে মিডিয়াম খাব লাগে बारा लाङा बेयाव 100 लांगोन 100नियानो जथेस्थ' जानो थाखाय ना साथामा साब्रैल'सो न কি কয় চাৰিজন মানুহ চাৰিজন আৰু মোৰ কাৰণেতো 2 টুকুৰ পালো বহুত যথেষ্ট 2 টুকুৰ दे তো गाइस फाइनाली न' सफैबाय उफ मेंबायबो लांसां दे दे एसे साफा सुफि खालामदो साफा खालामदो आं एक्चुअली बारि थांनानै दसे मिथिबायना तो गाइस दसे बारियाव थांना फैनोसै तो गाइस नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय आरो जायफ्रा लाइक खालामाखै लाइक खालामलांब्रा नायनाय फाजिनो लाइक खालामलांनांगौ ना अब्ला आंबो मोजां मोनो तो बेनोसै आं दसे बारियाव थांना फैनो मानि थाखाय थांनो नागिरदों नायलांबाय थादो भिडिअनि गेजेरजों नङा होमबा फाइनाली आं दा सफैबाय बारियावहा जोंहानि बारियाव लोगोसे भिडिअ आपल'डबो खालामदों आंनियाव न'आवहा माने नेटआ बे साननैसोआव एकदम स्ल' जागासिनो ओंखायनो न'नि एसे बाहेरायाव थाबोला एसे स्पिड जायो आरोना तो गाइस नै बेनो जोंना बारिया नै नुबाय दा र' गाइस आं सिनेमेटिकआव खिथिगासिनो गय बागानखौ बांद्राय गिदिर नङा फिसासो नायबाय दा सिनेमेटिकआवहा गोजौनिफ्रायबो लानो हायोमोन नाथाय ड्रन गैया नालाय देनांफोर ड्रनफोर लाबाय बायोब्ला खिथिगोन आं र' भिउखौ ड्रनजों लायोबा आरो साबसिन नुबावगौमोन खोमा बागाना फिसाबाबो माने ना दा नायनोसै भिडिअआबो बिसिं आपल'ड जाबाय थाथोंसै आंबो दसे थानोसै दसे थानानै भिडिअ आपल'ड जाखांनायनि उनावहा आं न'आव थांनोसै नै बे जोंहानि बारि खाथिनि बेबो गय बागान आरोना नै जोंहानि जास्ट माने बारि नांजाबनाय बे जोंनि बारि ओमफ्राय नै बेयो एक्चुअलि बेबो न'नियानो जायो आरोना आदै जायो आं आदै बिदिनोसै आं माने बे साननैसो आं दैलि ब्लग खालामगासिनो दैलि आगारगासिनो आरो जायफोरा नायगासिनो नोंथांमोनहा मिथिबाय जानांगौ जेनेबा दैलि नायदों तो बेनोसै जायफोरा नायदों मिथिगोरदों आरो जायफोरा दिनैसो फार्स्ट टाइम नायदों बिथांमोनाबो ब्लगखौ जुदि मोजां मोनोब्ला नायलांदो नङा होमबा आरो मोजां मोनाबालाय आं माथो बुंबावनो होमबा जेबो नङा थेवबो आंनो एडभाइस हरजायो आरोना नोंथांमोना मा टाइपनि ब्लग बानायनांगौ थेवबो ब्लग माने मा मिथिगौना आं एसे गावनि लाइफ स्टाइलखौसो खिथिनो लुगैयो आरोना जेनेबा आं माबायदियाव दङ मा खालामदों मा खालामाखै नैबेखौसो खिथिनो बांसिन माने गोसो जायो आं दा बर्थमानथ' बाहेरायाव थांनो हायाखै नालाय बाहेरायाव माने बिदिनो आरो ट्रेभेलिं खालामनो जेनेबा गोजानाव थांनो हायाखै ओंखायनो आङो माने खिथिनो हायाखै खिन्थु मोनसे प्लानिं लादों आं बाहेरायाव थांनायनि बाहेरायाव माने आसामनि एसे बाहेरायावहा बेरायनो थांगोन आरोना ट्रिप तो फाइनाल जायाखै अबे जायगायाव थांगोन नायनोसै बेखौ आपडेट मोनगोन नोंथांमोना तो बिदिब्ला दसे थाथ'दो आं ब्लग माने भिडिअखौ आपल'ड होग्रोनि बिनि उनाव फिन लोगो मोनफिनगोन तो गाइस नै फैयै मोना फैबाय भिडिअखौबो आपल'ड हरखांबाय बेनिफ्राय न'आव फैबाय दसे थाबाय फिसा बिला खामानि मावबाय बिनि उनावहा लासैनो मोनाखांनायनि उनाव बिसिनि डिनार खालामबाय डिनार खालामखांनायनि उनावहा दसे नै भिडिअ बानायलायबाय गाइस दा टाइमा जागासिनो 9:58 मोनानि बेनिफ्राय एडिटिं खालामबाय माखासे एडिटिं खालामनो दङमोन पेन्डिं बेफोरखौबो एडिटिं खालामबाय शर्ट फिल्मबो एडिटिं खालामबाय ब्लग एडिटिं खालामबाय आरो माखासे रिल फिसा दंमोन बेफोरखौबो एडिटिं खालामबाय बिदिनो टाइम थांबाय दिनैनि ब्लगखौ नायनानै नोंथांमोना मारै मोनखो कमेन्टआव फोरमायहरबानो जाबाय तो गाइस नेक्स्ट ब्लगाव थाबैनो लोगो मोनगोन तो थैंक यू सो मच दिनैनि भिडिअ एसेनोसै माने आं बांद्राय लं बा गोलाव खालामनो माने सानाखै आरोना बांद्राय एसां गोलावखौबा नोंथांमोना नायाना आरो माखासे नायो माखासे माने गोबाङानो नाया गोलावखौ तो एनिवे तो दिनैनि ब्लगखौ आङो बावनो दोनथ'सिगोन आरोना तो आंनिथिंफ्राय मोनाव एन्डिं खालामबाय नालाय गुड नाइट तो बिदिब्ला बिदिनोसै नेक्स्ट ब्लगाव थाबैनो लोगो मोनसिगोन तो बाय बाय